Wah, wah. Wah, थांबाय थादों. ओइ मानसि थानायसिम. ब्लग भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि पवन नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायजोब्बाय. आङो बिराद गोबावानो जाबायमोन भिडिअ हगारिया. नैबे दैज्लांनि भिडिअ 26 जुलाइ खालि रायजोनि माइ गायदोंमोन नालाय बेवहाय आङो एसे साफायदोंमोन आरो. उदालगुरि 2 नम्बर खमाबारि गामियाव नैबे रायजोनि माइ गायनायाव जायो आरो. एसे बेहेर दावलिया हा ओमफ्राय ट्रेक्टर हाबनायखौ हालौदों आरो ट्रेक्टर हाबनो हायैखौ रायजोफ्रानो ज' ओंखारलायनानै जावग्लिदों आरो. बोसोरफ्रामबो जों गामियाव बिदिनो जावग्लिनाय जायो ट्रेक्टरा हाबा. आरो नै बिराद खस्थ' मोनो ट्रेक्टरफोराबो. बेहेर दावलिया हा नालाय ओंखायनो एकदम लिमोनोसो टायारफोरानो माने दैया एसे खम जादों. दै एसे साव एभेलेबेल जानांगौ, दैफोरा बुरजा जानांगौ होमबा लिमोना आरो. ट्रेक्टरनि बे टायारा दैजों सुस्र'नाय जानांगौ आरो होमबाना एकदम बेहेरबाबो हालेवनो हाजोबगोन आरो. मेगनाव हाबगुलायबायलै बेसारा. Wah, hagen nengah ban kang do. Hagen. Cuma mana habis? Wah. Mana kena masih no. Bunuh coy. Hey. Gaya berapa jadi dua beri sanksi satu nang. Sanksi bukan sanksi. Ini siapa jaya? Bisa kuman kasih. Bersama urban kan itu. Ini dua ini kunci jauh ni nang kuman. नै साबो फुदुंगासिनो
लाल साह दाउदैबो दङ मुरिबो दङ माजाबो दङ गासिबो मोनलोंनांगौ मा मोनलोंगोनब्रा हौवाफ्राबो गंनै बावसो आयै हाबाब जों मोनलाबा सान्दुं दोननो दे हिनजावफोरनि मालाय हौवाफोरनि मोननै हिनजावफोरनि मोननै मिस्थिफोरबो जाजा दौलाय फिसानिखौ फुखांबाय आं आग्लायनाय खोथियाखौ थुब्रायना फैजोब Hey! 뭐 불안해. Đồng Ali là phải đi phải lên mình nha. Đâu nha? Ali là phải đi bên nào không nghe thôi này.